So friends, जों नोंथांमोनजों बे भिडियोआव 3.2 नि आद्रा थानाय जा एक्सारसाइज कुइसन बेनि सोमोन्दै सावरायगोन। गिबियावनो जोङो मा आद्रा दंमोन कुइसन नाम्बार 4 खौ गिबियाव सावरायनि। कुइसन नाम्बार 4 नि सोंलु मा दङ बेवहाय सोंलु मा सोंदों जायखिजाया n बिलंस टु n नि थाखाय दिन्थि दि n ब्रेकेट होनाय दं बेनिफ्राय 7n² + 5 खौ 6k कमा बेनिफ्राय k बिलंस टु n बादियै फोरमायथिनो हायो। जोंखौ बेबायदि महराव फोरमायनो स' बेबो जोबोर गोरलै सिगां जोङो सेम जागोन। दा गिबियाव नोंथांमोना बेखौबो मा हमनांगोन हमबाय गिबियावनो हमना लानांगोन हमबाय बेनिफ्राय जों मा हमनांगोन रग' अनजिमाखौ हमनोसै हमबाय रग' अनजिमाया जाबाय जोङो बेवहायबो n होननानै हमनोसै n आ जाबाय मोनसे रग' अनजिमा बेखायनो जोङो मा लिरनो हायो n = b³ + r बेखौ मोननो हाबाय आरो बेवहाय मा जागोन जेराव दा बेवहाय b नि माना मा जागोन b नि भेलु मा जागोन कुइसनाव मा होनाय दंमोन कुइसनाव जाबाय बे दंमोन n आरो बिथिं 7n² + 5 आरो बिथिं मा दङ 6k आरो k बिलंस टु n। दा बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिखो नैबे 6k नैबे बेनि सिगाङाव जिहेतु 6 दं बेनि थाखायनो जोङो बेवहाय b नि मानखौ जोङो 6 लानो हागोन। नोंथांमोना बेवहाय मा लानो नांगोन नैयाव b नि मानखौ 6 लानो नांगोन। दा बेखौ जों लाबाय बेनिफ्राय नेक्स्ट दा b नि मानखौ जोङो 6 लानायनि उनाव जों दा r नि मानखौ दिहुननो हासिगोन। स' r नि माना मा जागोन स' r नि जा थानो गोनां रेन्ज बे जासिगोन 0 > r बेनिफ्राय 6 थामहिनबा 0 आरो 6 नि गेजेराव r नि माना थानो नाङा बेखायनो मा लिरनो हायो जोङो therefore r = 0 निफ्राय स्टार्ट जागोन 0 1 2 3 4 बेनिफ्राय 5 सिमहालागै जागोन आरो दा नैबे r खौ लानानै जोङो बे इकुवेसनाव जोङो फजोब्ला जोङो n नि मानखौ मा मोनो दानिया जोङो n = थामहिनबा नोंथांमोना बेवहाय मा लिरबानो जाबाय स' दानियाखौ लिरना जेब्ला n = आं डाइरेक्टलि बेवहाय सर्टकाटाव लिरनोसै जेब्ला n = 0 1 2 3 4 5 जायो जुदि r नि माना नैबे n नङा बे r नि मानसो जागोन r नि माना जुदि 0 1 2 3 4 5 जायो अब्ला जोङो मा लिरनो हायो अब्ला n नि मानखौ जों मा लिरनो हागोन n नि मानखौ नोंथांमोना नैबे b नि जायगायाव मा फज' b नि जायगायाव नोंथांमोना बे 6 खौ फज'नांगोन स' 6 खौ फज'बाय बेनिफ्राय q आ थाबाय बेनिफ्राय प्लास r थामहिनबा गिबियाव जोङो 0 खौ फज'गोन स' 0 फज'ब्ला जों मा 6q खौ मोनगोन बेखायनो आं डाइरेक्टलि बेवहाय 6q लिरखाबाय। गुबुन फारसेथिं जोङो आरो बेवहाय मा 6q लिरफिननांगोन प्लास जोङो नै 1 नि थाखाय जेब्ला r = 1 जायो अब्ला जोङो n नि माना मा जागोन 6q + 1 आरो r = 2 जायोब्ला मा जागोन n नि माना 6q + 2 थिग बिदिनो जोङो मा मोननो हायो 6q + 3 6q + 4 आरो जोबथारनायाव मा मोननो हागोन जोङो 6q + 5 सिम जोङो मोननो हागोन। दा नोंथांमोना बेखौ मा गोलावैबो बानायनो हायो नैबायदि लिरना बानायनो हागोन जेब्ला r = 0 जायो अब्ला n = बेबायदिबो लिरनो हायो। स' r = 0 जायोब्ला मा n = नोंथांमोना बिदिबो लिरनो हागोन 6q r = 1 जायोब्ला n = 6q + 1 दा बिदि लिरब्ला एसे गोलाव जागोन। दा आं बिदि लिरा लाबासिनो बेबायदि लिरब्लाबो एन्सारा कारेक्ट। बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम जोङो दा n नि मानखौ जोङो 6q मोनबाय आरो बेबायदि मोनजोबबाय। दा कुइसनाव मा होनाय दंमोन कुइसनाव जाबाय बेवहाय नैबायदि मोनसे मा होनाय दङ n आरो बेवहाय मा होनाय दङ 7n² बेनिफ्राय +5 होनाय दङ। स' नोंथांमोना नैबे n नि मानफोरखौ बेवहाय फज'ब्लानो जासिगोन। दा गिबियावनो जों दा फज'नोसै फज'ना नायोब्ला मा मोनगोन स' नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो दानिया जेब्ला n = 6q जायो अब्ला जोङो मा मोननो हागोन अब्ला नोंथांमोना बै कुइसनाव थानाय
बेवहाय फज'योब्ला नैयाव n आरो मा 7n स्क्वायर प्लास 5 बेवहाय फज'योब्ला मा मोनगोन नोंथांमोना नैबे n नि जायगायाव माखौ फज' 6q खौ फज' स' जोङो 6q खौ फज'बाय बेनिफ्राय 7 नैखौ ब्रेकेटखौ बिदि लिरबानो जाबाय बेनिफ्राय n स्क्वायर दङ बे मा जासिगोन 6q स्क्वायर प्लास 5 जों बिदि लिरनाय बेनिफ्राय बेखौ सेफायोब्ला मा जागोन बे जासिगोन 6q आरो बेथिं जोङो मा मोननो हागोन 7 इनटु बे जासिगोन 36q स्क्वायर प्लास 5 जोङो मोननो हागोन बेनिफ्राय 6q आरो बेखौ सानजाब्ला मा मोननो हागोन 7 इनटु 36 सानजाब्ला नोंथांमोना बेखौ 252q स्क्वायर प्लास 5 नोंथांमोना बेखौ सानजाना नायनो हायो स' बेबो मा दङ बेबो बे 4 नाम्बार बे बिलंस टु मा बे जागोन z जागोन स' नोंथांमोना इन्टिजार थामहिनबा नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो बेबायदि बेनिफ्राय मा लिरनो हागोन दा स' नोंथांमोना बेखौ मोनबाय बेनिफ्राय जोबथारनो मा खालाम स' नोंथांमोना बेखौ लिरनो हागोन 6k जेराव k इक्वल टु q बेनिफ्राय 252q स्क्वायर प्लास 5 बेखौ दिन्थिना होनो नांगोन बेवहाय जोङो नैबे k नि जायगायाव मा लिरखो नैखिना q ओमफ्राय ब्रेकेट मा दङ 252q स्क्वायर प्लास 5 बेखिनि जायगायाव जोङो k खौ लिरबाय थामहिनबा जोङो कुइसनाव थानाय मा दङमोन 6k खौ जोङो गिबियावनो फोरमायग्रोबाय 6k बेबायदि फोरमायग्रोनांदों जों 6k महराव फोरमायनांदों जों बेखौ फोरमायबाय बेनिफ्राय नेक्स्टखौबो जोङो बेबायदि जोङो n इक्वल टु 6q प्लास 1 नि थाखायबो जों बानायनानै नायनोसै दा बेनि थाखाय नैखौ खोमोरबाय गिबियाव दा नेक्स्टखौ नोंथांमोना बानाय बे जासिगोन n इक्वल टु बेवहाय लिरबानो जाबाय n इक्वल टु 6q प्लास 1 जायोब्ला मा जासिगोन दा n इनटु 7n स्क्वायर प्लास 5 दा बेवहाय फज'लाय n नि जायगायाव मा फज' 6q प्लास 1 बेखौ फज'नांगोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामगोन 7 आरो n नि जायगायाव बे 6q प्लास 1 स्क्वायर जागोन बेनिफ्राय प्लास 5 बेखौ फज'बाय बेनिफ्राय 6q प्लास 1 बेनिफ्राय नैखौ मा खालाम बेखौ सेफायब्ला मा जागोन 7 आरो बे फर्मुलायाव मा जासिगोन 36q स्क्वायर प्लास मा लिरनो हायो डाइरेक्टलि आं बेवहाय लिरखानोसै जोङो बेखौ बेसेबां मोननो हागोन 12q मोननो हागोन 12q प्लास बे जासिगोन 1 बेनिफ्राय प्लास 5 बेखौ मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो बेखौ 6q प्लास 1 बेनिफ्राय नेक्स्ट बेखौ नोंथांमोना सानजाब 7 जों 36 जों सानजाब्ला बेसेबां मोनगोन स' 7 जों 36 सानजाब्ला नोंथांमोना आं बेवहाय डाइरेक्टलि लिरना होनोसै बेखौ जोङो 252 मोननो हागोन 252q स्क्वायर बेनिफ्राय प्लास 7 जों 12 जों सानजाब्ला बेसेबां मोनगोन नोंथांमोना बे जागोन 84q प्लास 7 प्लास 5 मोननो हागोन स' बेखौ ब्रेकेटाव लाखिबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम स' नेक्स्ट नोंथांमोना बेखौ बेबायदि लिरनो हायो स' नैयाव जोङो मा खालामनो हायो दा नैखौ 6q प्लास 1 बेखौ लाफिनबाय जोङो बेनिफ्राय आरो नैनिफ्राय मा बेखौनो जोङो लिरफिननोसै बेवहाय स' 252 नैखौ बेबायदि लिरदो 252q स्क्वायर प्लास बेनिफ्राय 84q आरो नै मोननैखौ दाजाबब्ला बेसेबां जायो 12 दा बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम 6q प्लास 1 नैनिफ्राय जोङो मा 12 खौ जोङो कमन लानो हायो स' 12 खौ कमन लायोब्ला बेयो बेसेबां जागोन दा नैयाव जोङो मा मोननो हायो 21q स्क्वायर आरो बेवहाय जोङो मा लिरनो हागोन दा बेवहाय जाबाय जोङो 7 लिरनो हागोन 7q प्लास 1 दा नोंथांमोना 12 जों 21 जों सानजाब्ला बेखौनो मोनगोन नोंथांमोना सानजाबना नायनो हायो बे जागोन 2 4 बेनिफ्राय 1 आरो 2 थामहिनबा जोङो 252 खौनो मोननो हाबाय स' बेबायदि बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम स' बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट मा खालामनो हायो बेनिफ्राय जोङो दा मा खालामो दा बेखौ मोनबाय बेनिफ्राय जों दा 12 खौ सिगाङाव लिरनोसै 12 बेनिफ्राय 6q प्लास 1 आरो आद्रा थानाय मा 21q स्क्वायर प्लास 7q प्लास 1 दा बेखौ मोनबाय बेनिफ्राय दा जोबथारनायाव मा लिरनो हायो जोङो बेखौ
नैखौ आरो मा लिरनो हायो 6 into 2 बेनिफ्राय 6q plus 1 21 q square plus 7q plus 1 बेनिफ्राय जोबथारनायाव नोंथांमोना बिदि लिरदो 6k जेराव जोंखौ मा 6k महराव फोरमायनो कुइसनाव मा दङ 6k महराव फोरमायनो बेनि थाखायनो जों गासैखौ मा नै बायदि महराव लांनो नांगोन जेराव बेनिफ्राय लिरनो हानांगोन k इक्वल टु बेखिनाखौ लिर 2 बेनिफ्राय 6q plus 1 बेनिफ्राय मा दङ 21 q स्क्वायर प्लस 7q बेनिफ्राय प्लस 1 दा बेनि जायगायाव जोङो मा लिरखो बे k खौ लिरबाय दा बेनो जोङो जेब्ला n इक्वल टु 6q plus 1 जायो अब्ला बेबायदि जोङो फज'ना होनो हायो आरो नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हागोन बेबायदि लिरना होनो हागोन मोनसे आरो लिराबाबो जेबो नङा बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम n इक्वल टु 6q plus 2 नि थाखाय जोङो प्रुफ खालामना नायलायनोसै 6k ओंखारो ना ओंखारा दा बेसिमहालागै जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय मा लालाय नेक्स्ट बेवहाय नोंथांमोना मा लानांगोन नैयाव 6q plus 2 नि थाखाय मा जायो जों बेखौ दिहुननानै नायनोसै बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदिनो बानाय लांफिनबानो जाबाय 7n स्क्वायर प्लस 5 बेनिफ्राय n नि जायगायाव मा फज' बेखौ फज' 6q plus 2 बेनिफ्राय ब्रेकेट होनानै 6q plus बे जासिगोन 2 होल स्क्वायर बेनिफ्राय प्लस 5 बे जाबाय बेनिफ्राय 6q plus 2 आरो नैखौ सेफायलाय दहायनि बायदि बे जासिगोन बेसेबां जागोन बे 36q स्क्वायर बेनिफ्राय बेखौ डाइरेक्टलि लिरखानो हायो स' डाइरेक्टलि लिरखाबाय आङो 24 मा जागोन q जागोन आरो बे जासिगोन 4 बेनिफ्राय प्लस 5 जोङो मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम 6q plus 2 बेनिफ्राय बेखौ सेफायदो स' सेफायब्ला मा जागोन बे 7 जों 36 जों सानजाब्ला जों दहायनि जा अनजिमा मोननाय बेखौनो मोनगोन q स्क्वायर बेनिफ्राय प्लस 7 जों 24 जों सानजाब्ला नोंथांमोना 168 मोननो हागोन 168 q बेनिफ्राय 7 जों 4 जों सानजाब्ला नोंथांमोना बेखौ मोनगोन 28 प्लस 5 बेखौ मोनबाय बेनिफ्राय 6q plus 2 आरो बेवहाय मा लिर 252 q स्क्वायर प्लस 168 q बेखौ प्लस खालामब्ला बेसेबां मोनगोन 28 प्लस 5 बे जासिगोन 33 बेनिफ्राय जों मा खालामनो हायो नेक्स्ट 6q plus 2 आरो बेनिफ्राय जोङो माबा मोनसे मा कमन लानो हागोन बेनिफ्राय जोङो मा कमन लानो हायो नैनिफ्राय जोङो 3 कमन लानो हागोन स' नैखौ नै बायदि लिरनो हागोन जों दा आं डाइरेक्टलि नै बायदि लिरखानोसै सर्टकाट स' नैनिफ्राय जोङो मा लिरनो हायो बेनिफ्राय जोङो 2 कमन लाबाय 2 कमन लायोबा बेवहाय मा थागोन 3q plus 1 आरो बेनिफ्राय मा कमन लानो हायो जोङो 3 कमन लायोब्ला बे मा जासिगोन बेखौ जोङो लिरनो हायो 84 q स्क्वायर बेनिफ्राय प्लस 168 खौ 3 जों डिवाइड खालामबा मा मोनगोन बेवहाय जोङो 54 q बेनिफ्राय प्लस 33 खौ 3 जों डिवाइड खालामबा जोङो बेखौ मोनगोन जोङो बेखौ मोननो हायो बे जासिगोन 11 जागोन स' जोङो बेखौ मोनबाय बेनिफ्राय नोंथांमोना केलकुलेसनखौ खालामना नायनाय 3 जों 4 जों सानजाबबा बे जासिगोन स' नैबे नोंथांमोना बेखौ मा 54 नङा बे 50 बे जासिगोन 58 सो जागोन डिवाइड खालामब्ला नोंथांमोना मोननो हागोन बेखौ 58 बेनिफ्राय बाखिथ' थिगैनो जाखाबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम 2 into 3 बेनिफ्राय बेखौ लिरदो 3q plus 1 बेनिफ्राय बे जासिगोन 84 q स्क्वायर प्लस 58 q प्लस 11 स' नोंथांमोना केलकुलेसनखौ मोजाङै बानायबानो जाबाय माब्लाबा गोरोन्थि जायो बिदिनो बेनिफ्राय दा 2 into 3 खालामबा मा जागोन 6 बेनिफ्राय बे जासिगोन 3q plus 1 बेनिफ्राय 84 q स्क्वायर प्लस 58 q प्लस 11 बेनिफ्राय नेक्स्ट मा लिरनो हायो जों दा बेखौबो मा 6k लिरनो हागोन आरो जेराव k इक्वल टु जोङो बेखिनिखौ मा k लाबाय 3q plus 1 बेनिफ्राय बिथिं 84 q स्क्वायर प्लस 58 q प्लस 11 दा बेखिनि जायगायाव जोङो k लिरनो हायो जों दा सोंथियाव मा होदोंमोन 6k महराव फोरमायनो होदोंमोन जों दा बेखौ 6k महराव फोरमायनाय जाबाय स' आद्रा थानाय जायफोर
6q नोंथांमोना बेवहाय +3 होनानै बानायब्लाबो जोङो जोबथारनायाव बिदिनो मोननो हागोन बेवहाय 4 होना बानायब्लाबो जों बिदिनो मोननो हागोन 5 होना बानायब्लाबो जों बिदिनो मोननो हागोन स' नोंथांमोना बे आद्रा थानाय 3 4 5 नि थाखाय दिहुननाब्लाबो जासिगोन बेवहाय नोंथांमोना स्टप खालामना दोननो हागोन स' दिहुनबाबो दिहुननो हागोन खिन्थु जोबोद गोलाव जागोन स' जों मोनथिखाबाय जे गासैबो 6q मोनो होननानै बेखायनो दिहुनाब्लाबो जासिगोन आरो जोबथारनायाव मा लिरनांगोन नोंथांमोना जोबथारनायाव बेबायदि लिरना होदो सिगां जाबायदि लिरदोंमोन दा थिग बिदिनो थिग बेबादिनो दिन्थिनो हायोदि दिन्थिनो हायोदि n इक्वल टू आद्रा थानायफोरा मा दंमोन 6q + 4 बेनिफ्राय 6q प्लस नोंथांमोना बेवहाय 3 लिरनांगोन 6q + 3 6q + 4 आरो मा दङ 6q प्लस बे 6q + 5 बेनि थाखायबो मा जागोन बेफोर गासैबो मा सैथो होनना लिरनांगोन दा 6q + 3 6q + 4 6q + 5 आबो बेवहाय कुइसनाव मा दङ नोंथांमोना बिदि लिरबानो जाबाय 6q + 4 6q + 5 नि थाखायबो n बेनिफ्राय मा दङ 7n² + 5 खौ बेनिफ्राय 6k महराव फोरमायनो हायो दा जोबथारनायाव बेबायदि मोनसे सेन्टेन्स लिरना होनो नांगोन दा बेनो जाबाय कुइसन नाम्बार 4 नि बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 आबो एखे स' कुइसन नाम्बार 5 खौ जों बानायनोसै कुइसन नाम्बार 5 आव मा सोंनाय दङ बेवहाय कुइसन नाम्बार 5 आ जाबाय मा होनाय दङ n जायखिजाया बेजोरा अनजिमा जायोब्ला फोरमान खालामदि n⁴ + 4n² + 11 खौ 16k बेनिफ्राय मा दङ k belongs to z बायदियै साजायनो हायो थामहिनबा बेखौ जोंखौ मा फोरमायनो होदो बेखौबो जोंखौ 16k महराव फोरमायनो होदो दा बेनिखायनो जोङो 5 नि सलुशनखौ माबायदि बानायनो हागोन दहायनि बायदि हमबाय रग' अनजिमाया जाबाय स' रग' अनजिमाखौ जोङो मा होनना हमगोन n होनना हमनोसै रग' अनजिमाया जाबाय n स' बेखायनो जों मा लिरनो हायो therefore n इक्वल टू मा जागोन bq + r आरो बेवहाय मा लिरनो नांगोन जेराव r नि माना जेराव b आ बेवहाय मा जागोन दा b खौ गिबियावनो दिहुनग्रोनांगोन बेवहाय b नि माना बेवहाय मा दङ पावारा बेसेबां दङ बेवहाय 4 दङ स' बेनि थाखायनो जों नोंथांमोना मा लिरनो हागोन सरि पावार नङा बेवहाय मा दङ 16k नोंथांमोना नुनो मोनदों स' 16k जोङो बे 16 खौ 4 × 4 सानजाबाथाय जोङो बेखौ मोननो हायो स' बेनिखायनो जोङो b नि मानखौ बेखौ 4 लानो हागोन आरो नोंथांमोना 1 2 3 4 16 सिमहालागैबो दिहुननो हागोन खिन्थु जोबोद गोलाव जागोन दिहुननो थाखाय बेनि थाखायनो जोङो मा 1 2 3 4 लाबाबो जागोन r नि माना जाबाय थामहिनबा 1 2 3 सिमहालागै लिरनो हागोन दा बेनि थाखायनो जोङो मा बेवहाय b नि माना जाबाय 4 जोङो लिरनांगोन आरो बेनिखायनो दा r नि माना मा जासिगोन r नि माना जाबाय स' बेवहाय मा लिरनांगोन 0 is less than or equal r बेनिफ्राय मा बेवहाय 4 जागोन स' therefore r इक्वल टू मा जागोन दा 0 1 2 3 r नि माना 0 1 2 3 बेनिखायनो मा लिरनो हायो नेक्स्ट जोङो बेवहाय आरो कुइसनाव मा होनाय दङ कुइसनाव मोनसे बेजरा अनजिमासो होनना बुंदों जोङो नैबे जराफोरखौ लानो नाङा अनलि जोङो बेजराखौ लानो नांगोन दा बेवहाय बेजराफोरा माबे जागोन दा बेजराफोरा जाबाय जाय बेजरा अनजिमा बेवहाय 1 3 आ बेजरा अनजिमा स' बेखौ लानानै जोङो बेखौ बानायनांगोन दा बेनिखायनो मा जागोन दा बे जासिबाय बेनिफ्राय नोंथांमोना
बेखौ फज'दो जेब्ला r इक्वल टू 0 1 2 3 जायो अब्ला जोङो मा मोननो हागोन अब्ला जों n नि मानखौ आं डाइरेक्टलि दहायनि बायदि लिरनोसै n नि माना मा जागोन b नि जायगायाव 4 खौ फज' 4 बेनिफ्राय q r नि माना 0 लायोबा बेथ' 0 जागोन 4q मोनबाय बेनिफ्राय मा मोननो हागोन 4q प्लस 1 4q प्लस 2 आरो 4q प्लस 3 जोङो मोननो हागोन n नि मानफोरा जाबाय 4q प्लस 1 4q प्लस 2 4q प्लस 3 दा बेखिनानि मादाव जोंखौ मा अनलि जोंखौ माखौ लानो होदो बे जरा अनजिमाखौल'सो लानो होदो जोङो नैबे बे 4q प्लस 1 खौ लागोन आरो 4q प्लस 3 खौल'सो लागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बेवहाय मा लिरनांगोन बेवहाय नुबायदि बेखौ लिरनो हायो जोङो नुबायदि n इक्वल टू 4q प्लस 1 आरो बेवहाय लिरनो हायो 4q प्लस 3 आ बेजरा रग' अनजिमा दा बे मोननैखौ दिहुनब्लानो जासिगोन स' बेखौ लिरनो हायो जों दानिया जों लिरनोसै मा जेब्ला n इक्वल टू 4q प्लस 1 जायो अब्ला सोंथियाव मा होनाय दंमोन अब्ला जोङो बेखौ मा लिरनो हायो अब्ला बेवहाय कुइसनाव मा होनाय दंमोन n टू दी पावर 4 प्लस बे दङ 4n स्क्वायर प्लस 11 दा नैबे n नि जायगायाव जोङो मा फज' 4q प्लस 1 खौ फज' स' एसे गोलाव जागोन केलकुलेसना बेनिफ्राय बे मा जासिगोन n नि जायगायाव बेखौ फज'दो 4q प्लस 1 टू दी पावर मा 4 जागोन पावारा 4 दङ बेनिफ्राय 4 बेनिफ्राय n स्क्वायर बे मा जागोन 4q प्लस बे जागोन 1 होल स्क्वायर प्लस 11 दा बेखौ मोनबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मा खालामदो सेफायदो स' सेफायनायनि सिगाङावनो जोङो मा लिरनो हायो बेखौ स' गिबियाव मा खालामनो हायो जों दा स' नै मोननैनिफ्राय नोंथांमोना बेवहाय कमन लानो हागोन लानो गोसोबा स' लायाब्लाबो जागोन आरो कमन लायोब्ला मा जागोन जोङो 4q प्लस 1 होल स्क्वायर जोङो बेखौ कमन लाबाय बेनिफ्राय स' जिहेतु बेवहाय स्क्वायर दङ आरो बेवहायबो मा 2 स्क्वायर जों लानो हागोन कमन आरो बैथिं मा थाखो बिथिं जाबाय नैयाव मा थाखो 4q प्लस 1 बे जागोन स्क्वायर आरो बेवहाय मा थाखो प्लस बे जागोन 4 ब्रेकेट क्लोज नोंथांमोना सानजाबा बेखौनो मोननो हागोन बेनिफ्राय आरो बिथिं मा दङ 11 दङ बेखौ लिरफिनबाय बेनिफ्राय नेक्स्ट दा मा खालामनो हायो जों दा स' नेक्स्ट नोंथांमोना बेखौ फर्मुलायाव सेफायदो स' जोङो बेखौ फर्मुलायाव लाङोब्ला मा जागोन दा बेखौ फर्मुलायाव लाङोबा बेबायदि मोननो हागोन दा बे जासिगोन 4q होल स्क्वायर बेनिफ्राय 2 into 4q into 1 plus 1 बेखौ मोनबाय बेखौ ब्रेकेटाव लाखिबाय बेनिफ्राय बिथिं मा दङ आरो स' बेखौबो लांबा मा जागोन बे जासिगोन 4q होल स्क्वायर प्लस 2 into 4q into 1 plus 1 बेनिफ्राय बेखौ मा आरो जोबथारनो मा दङ प्लस 4 दङ बेखौबो मा ब्रेकेटाव दोनबाय आरो बिथिं 11 दङ स' बेनिफ्राय नेक्स्ट मा लिरनाय बेखौ बिदि बानायलांबाय थाबानो ओंखारगोन बेनिफ्राय जोबथारनो मा लिरनो हागोन दा स' नैबे 4q स्क्वायरखौ सानजाब्ला नोंथांमोना बेखौ मा मोननो हासिगोन दा नैखौ स' बेखौ मा 16q स्क्वायर प्लस आरो 2 into 4 मा जागोन बे 8q प्लस बिथिं मा दङ नैयाव दङ 1 दङ स' बेखौ 1 जाबाय बेखौ जोङो मोनबाय बेनिफ्राय नैयावबो मा मोननो हागोन दा बेयावबो जासिगोन 16 जागोन 16q स्क्वायर प्लस बे जागोन 8q नैबे 2 into 4 आरो 1 जों 4 जों प्लस खालामबा बे जासिगोन 5 आरो बिथिं मा दङ प्लस 11 दङ स' जोङो बेखौ मा प्लस 11 खौ लिरफिननांगोन बेवहाय बेनिफ्राय नेक्स्ट आरो सानजाबलाय स' आरो सानजाफिननोबा मा मोनगोन नोंथांमोना स' दानिया बेजों बे सानजाफिन गासैखौबो सानजाब्ला मा मोनगोन स' केलकुलेसना एसे गोलाव जागोन 16 जों 16 सानजाब्ला मा मोननो हागोन नोंथांमोना सानजाना नायनो हायो आं डाइरेक्टलि बेवहाय लिरखानोसै बे जागोन 256 q जों
q स्क्वायर सानजाबा बे जासिगोन q टू दी पावर 4 स' बेनिफ्राय आं बेवहाय मा केलकुलेटर इउज खालामना नायनोसै कारेक्ट जादों जायाखै बे जाबाय 256 जाबाय बेनिफ्राय 16 जों आरो 8q जों सानजाब्ला मा जागोन बे जागोन 128 बेवहाय मा जागोन 128 बे जासिगोन q टू दी पावर 3 बेवहाय q स्क्वायर दङ आरो बेवहाय मा दङ q दङ स' बेखायनो जोङो मा लिरनो हायो बेवहाय 128 q टू दी पावर 3 जोङो लिरनो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट आरो मा खालाम बेखौ सानजाब्ला मा मोननो हागोन बेवहाय जाबाय बे जासिगोन 80 जाबाय बेनिफ्राय बे मा जासिगोन जोङो बेखौ मा लिरनांगोन q स्क्वायर दङ स' बेखायनो q स्क्वायर दा बे थांबाय 16 खौ जों खालामखांबाय बेनिफ्राय नेक्स्ट आरो बेखौ सानजाब्ला 8q जों बे 16 जों सानजाब्ला जोङो बेखौ मा मोननो हायो दहायनि बायदिनो 8q जों 16 जों बेखौ सानजाब्ला जोङो 128 खौनो मोननो हागोन 128 बे जासिगोन q जागोन जिहेतु बेयाव स्क्वायर दङ आरो बेवहाय q दङ बेनिफ्राय 8q जों आरो 8q सानजाब्ला बे जासिगोन 64 q स्क्वायर बेनिफ्राय आरो जोबथारनायाव मा दङ 8 जों 5 जों सानजाबा बे जागोन 40q बेखौ मोनबाय बे जाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालाम नैबे 1 जों बे गासैखौबो सानजाब्ला मा मोनगोन जोङो बेखौनो मोननो हागोन 16q स्क्वायर प्लस 8q प्लस 5 आरो मा दङ जोबथारनायाव बे दङ प्लस 11 दा बेबायदि दङ बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामदो दा नैबेथ' बिदि लिरफिननांगोन जों दा 256 बे जासिगोन q टू दी पावर 4 आरो बेवहाय 128q आरो 128q बेखौ प्लास खालामब्ला मा मोननो हागोन नोंथांमोना स' बेखौ प्लास खालामनो हायो प्लास खालामब्ला बे जासिगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना मा खालाम बेखौ सानजाब्ला मा मोनगोन नैबेथ' जाखाबाय जोंना 256 q टू दी पावर 4 128 दो बेनिफ्राय बेखौ प्लास खालामबा जोङो बे 256 खौनो मोननो हायो 256 q बेनिफ्राय 80 q स्क्वायर बेखौ बेनिफ्राय नैबे 64 q स्क्वायर आरो 16 q स्क्वायरखौ जोङो प्लास खालामबा बेसेबां मोनगोन 80 प्लस 64 प्लस 16 बे जासिगोन प्लास 160 q स्क्वायर बेनिफ्राय बेवहाय मा दङ आरो 40q प्लस 8q खौ प्लास खालामबा बे जासिगोन 48q प्लस बे जासिगोन 16 दा बेनिफ्राय आरो मा कमन लानो हायो जों दा 16 खौ कमन ला बेनिफ्राय बेवहाय जोङो मा लिरनो हायो 16q टू दी पावर 4 प्लस बेबो जासिगोन 16q टू दी पावर 3 प्लस आरो बेवहाय जागोन 10q स्क्वायर प्लस आरो बेवहाय जोङो 3 लिरनो हायो 3q प्लस 1 जोङो लिरनो हायो आरो बेवहाय जोबथारनायाव मा जागोन 16k बेखौ मोनबाय आरो जेराव बेखौ लिरदो जेराव q सरि बे q नङा k जेराव k इक्वल टू 16q टू दी पावर 4 प्लस 16q टू दी पावर 3 प्लस 10 टू दी पावर q स्क्वायर 10 into q स्क्वायर प्लस 3q प्लस 1 दा बेखौ मोनबाय नोंथांमोना नैखिनि जायगायाव किखौ बज'दो दा कुइसनाव मा होनाय दंमोन कुइसनाव जाबाय 16k महराव जोंखौ फोरमायनो होदोंमोन दा बेखायनो जोबथारनायाव नोंथांमोना सिगांनि बायदि लिरफिनबानो जाबाय स' सिगां मा लिरदोंमोन जोङो स' जोङो दा बेवहाय मोनसेनि थाखायसो दिहुनबाय स' आरो दिहुनबावनांगोन जों दा बेखौ मोनसेनि थाखायसो दिहुनदो आरो गुबुन मोनसेनि थाखायबो दिहुनबावनांगोन दा गुबुन मोनसेया मामोन एसे गोलाव जागोन केलकुलेसना आरो n इक्वल टू 4q प्लस 3 नि थाखाय जों दिहुननोसै दा n इक्वल टू मा दंमोन आरो गुबुन मोनसेया जाबाय आरो बेखौ लिरबानो जाबाय n इक्वल टू मा दंमोन 4q बेनिफ्राय दङ 3 नि थाखाय जों दिहुननांगोन अब्ला मा जागोन दा बे जासिगोन n टू दी पावर 4 प्लस 4n स्क्वायर प्लस 11 दा n नि जायगायाव बेखौ बज'दो बेखौ बज'ब्ला मा जागोन 4q प्लस बे जासिगोन डाइरेक्टलि मा जागोन बे 3 टू दी पावर 4 बेनिफ्राय प्लस जाबाय बेनिफ्राय 4 आरो n स्क्वायर नि जायगायाव बे जासिगोन 4q प्लस 3 होल स्क्वायर बेनिफ्राय
प्लस 11 दा बेखौबो दहायनि बायदि बानायब्लानो जाबाय बेवहाय गिबियावनो 4q प्लस 3 बेखौ जोङो कमन लाबाय आरो मा थागोन दा स्क्वायर जागोन बेवहाय बेनिफ्राय 4q प्लस 3 होल स्क्वायर प्लस बे जासिगोन 4 बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामनो हायो बे जाबाय ब्रेकेट प्लस 11 जोङो लिरनांगोन बेनिफ्राय दा मा खालाम स' नोंथांमोना बेखौ फर्मुला लांदो 4q स्क्वायर आं बेवहाय डाइरेक्ट 16q स्क्वायर लिरखाबाय बेनिफ्राय प्लस बे जासिगोन आं बेवहाय 4 into 3 सानजाबा नोंथांमोना बेखौ खालामफा 2 into 4 into 3 खालामबा बे 4q जागोन आं डाइरेक्टलि मा लिरनो हागोन बेवहाय 2 into 4 8 जों बे जागोन 24 डाइरेक्ट लिरखानो हागोन 24q प्लस बे जागोन 9 बेनिफ्राय आरो नैबेबो मा जासिगोन दा स' बेखौबो जोङो डाइरेक्टलि बानायखानोसै 4q जों बे जागोन 16q स्क्वायर प्लस बेनिफ्राय 24q बेनिफ्राय मा जागोन बे जासिगोन आरो 9 जाबाय बेबो बे जागोन 9 आरो बे प्लस 4 दङ आरो प्लस 11 दा बेखौ मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामदो 16q स्क्वायर प्लस 24q प्लस 9 आरो बे जासिगोन 16q स्क्वायर प्लस 24q बे जागोन 13 प्लस 11 बेनिफ्राय दा बेखौ दहायनि बायदि सानजाबदो स' दहायनि बायदि जों सानजानोसै 16 into 16 खालामबा बे जासिगोन 256 बे जागोन q स्क्वायर जों q स्क्वायर सानजाबा टू दी पावर 4 16q स्क्वायर जों 24 जों सानजाबा बेसेबां जागोन बे जागोन 384 बे जागोन q टू दी पावर 3 थामहिनबा बेवहाय q मोनसे दङ आरो बेवहाय स्क्वायर दं q टू दी पावर 3 जाबाय बेनिफ्राय 16 जों 13 जों सानजाबदो 16 into 13 बे जागोन 208 आरो बेवहाय q स्क्वायर दङ स' बेखायनो q स्क्वायर जाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालाम 24 नि थाखाय 24 into 16 खालामबा बेसेबां मोनगोन 24 into 16 बे जागोन 384 आरो q आ बेवहाय मोनसे आरो बेवहाय मोननै बेखायनो मा q टू दी पावर 3 बेनिफ्राय 24 into 24 खालामदो मा जागोन बे जागोन 576 आरो बेवहाय मोनसे q बेवहाय मोनसे q बेखायनो मा q स्क्वायर बेनिफ्राय आरो प्लस 24 जों 13 जों सानजाब 24 into 13 बे जागोन 312 बे जागोन q नोंथांमोना केलकुलेसनखौ गावबा गाव चेक खालामना नायफिननो हायो बेनिफ्राय आरो बेवहाय मा दङ प्लस 9 जों 16 जों सानजाबलाय स' बे जासिगोन बेसेबां 144 q स्क्वायर प्लस 9 जों 24 जों सानजाबला बेसेबां मोनगोन बेखौ मोननो हायो 216 आरो बे जासिगोन q बेनिफ्राय प्लस आरो जोबथारनायाव मा दङ बेखौ जुदि सानजाबला 117 बेखौ मोनबाय बेनिफ्राय आरो मा दङ प्लस 11 दा बेखौ मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट आरो मा खालाम स' नेक्स्ट नोंथांमोना बेखौ 256 q टू दी पावर 4 दाना बे 3 थानायखौ नाय बेवहाय मोनसे q टू दी पावर 3 दङ आरो बेखौ जों प्लस खालामनो हायो 384 प्लस 384 प्लस खालामबा बेसेबां मोनगोन स' बेखौ 768 मोननो हायो 768 q टू दी पावर 3 बेनिफ्राय q स्क्वायरखौ बे मोनसे दङ बेवहायबो दङ बेनिफ्राय बेवहायबो दङ बे मोनथामखौ प्लास खालाम 208 प्लस 576 बेनिफ्राय प्लस 144 बे मोनथामखौ प्लास खालामबा 928 बेवहाय q स्क्वायर लिरनांगोन बेनिफ्राय आरो दानिया माखौ प्लास खालाम नैबे q थानायखौ बेवहाय मोनसे 312 दङ स' 312 प्लस आरो 216 बे मोननैखौ प्लास खालामबा नोंथांमोना बे मोननैखौ प्लास खालाम बेनिफ्राय जोङो मोननो हागोन 528 q प्लस आरो बेखौ प्लास खालामबा बेसेबां जागोन बे 8 स' बेवहाय मा 8 1 जों बेजों 2 आरो 128 मोननो हाबाय दा बेबायदि जोङो मोननो हागोन जोबथारनायाव बेखौ नोंथांमोना केलकुलेसन चेक खालामफिनना नायनो हायो बेनिफ्राय जों दा बेवहाय 16 जों कमन लानो हागोन दा स' नैयाव जोङो 16 खौ कमन लाबाय बे जासिगोन 16 q टू दी पावर 4 प्लस बेखौ 768 खौ जोङो 16 जों डिवाइड खालामबा मोननो हागोन 48 q टू दी पावर 3 प्लस 928 खौ
928 खौ जोङो 16 जों डिवाइड खालामबा 58 मोननो हागोन q स्क्वायर 528 खौ जोङो 16 जों डिवाइड खालाम बे जागोन 33q प्लस 128 खौ जोङो 16 जों डिवाइड खालामबा मोननो हागोन 8 जागोन दा बेखौ जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो जों दा स' नेक्स्ट बेसिमहालागै जाबाय आं दा गोजौ बानायनो हायनोसै बेखौ स' जोबोर गोरलै अनलि नोंथांमोना केलकुलेसनखौ मोजाङै बानायलांबाय थाबानो जाबाय स' नोंथांमोना केलकुलेसनखौ एसे माने आं केलकुलेटर थानायनि थाखाय एसे स्पिड बानायनो हाबाय नोंथांमोना सानजाबना नायब्लानो जाबाय एग्जामाव दा बेनिफ्राय दा मा लिरनो हागोन 16k लिरनो हागोन नैखिनानि जायगायाव नोंथांमोना k लिरबानो जाबाय आरो बेवहाय लिरनो हागोन जेराव k इक्वल टु 16q टू द पावर 4 प्लस 48q टू द पावर 3 प्लस बेनिफ्राय 58q स्क्वायर प्लस 33q प्लस मा दङ जोबथारनायाव 8 दङ स' बेनि जायगायाव जोङो k खौ लिरनो हाबाय दा जोङो मा बे 16k महराव जोङो फोरमायनाय जाबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ आरो जोबथारनायाव दहायनि बायदि लिरनो हादो स' बेनिखायनो बेवहाय लिरदो जायखिजाया स' नोंथांमोना बेवहाय बे जायखिजाया लिर जायखिजाया बेजरा अनजिमानि थाखाय अनजिमा बेखौ लिरनांगोन बेजरा अनजिमानि थाखाय n to the power 4 plus 4n to the power n square plus 11 खौ 16k महराव साजायनो हायो दा जोबथारनायाव बेबायदि बर्डआ मोजाङै लिरना होबा जाबाय बेनिफ्राय दा नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ बेनिफ्राय जों दा कुइसन नाम्बार 6 आरो 7 खौ उननि पार्टआव डिसकास खालामो नङाब्ला बेखौ सावरायब्ला जोंहा भिडिअआ गोबां गोलाव जागोन बेखायनो बे मोननै कुइसनखौ उननि पार्टआव जों सावरायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायना जुदि मोजां मोनोब्ला कमेन्ट हो आरो जुदि लोगोफोरनो नोंथांमोना शेयार खालामनो हायो जों उननि भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन गोजोन्थों स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय